सिलामाय इल'लागासिनो जाहैदों नायदो पाग्लासो। गैलालै सयथि गावनाया गैलालै। Good morning entertainment world फेमिलिफोर, बयखौबो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोरखौ नायगिरि बिथांमोनखौ तरुन रामफुल बिलनि बायखोन्दा नेरसोनजों स्राय बरायहरनाय जाहैबाय आरोना। ओमफ्रायहाय रायजोफोर, माने दिनै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम, गोसो गोथारै गावसिबना हो। चलो, ओमफ्रायहाय दायो जोङो गामियाव दंफैयो आरोना। माने तरुन रामफुल बिलाबो नै दंफैयो, माने मिक्सार एन्टारटेनमेन्टआवनो हाबना नायदो। मैया मोनसे भिडिअ होदोंमोन, ओरैबायदि डेन्जारखा दिनै आरोना। ओमफ्राय दा गामियाव दंफैयो आरो जों गामियाव दं। दा मा खालामनो मा खालामा बेखौनो माने एसे रायलायफैदों आरो जेनेबा माने हाल सालफोर नायफैदों। ओमफ्राय मेन प्रब्लेमा जाहैबाय दा जेबो गैया नालाय खाजाफ्रा। दा जों दाउ गावनो नागिरदोंमोन आरोना, बै औवा बिफां एन्जर गावलानानै सावजानो नागिरदोंमोन जोङो रायजोफोर। ओमफ्राय दा बाथुलानो गैया, दा हरै नागिरलायनोसै जों। बैलाय बयलार साब सुथार दंखायो जोंना, हगारबानो नांखायो आखाइफ्राथ' खुनु बुंनांखाया आरोना रायजोफोर। दा जों नागिरनायनि बुस्थुखौ मोनना मोना नोंथांमोनहा नायलांल' आरोना। लामाफ्रालाय जाजोब्बायमोन जोंनि गामि, आं जोनोम जायगा खामारफारा जायगायालाय बिथिं ओरै सिसि ब्लक जाबाय, ओरैबो जाजोब्बायमोन। खालि नैबे एकदमबारे जों गोदो फरायग्रा रायजोफोर, नोंथांमोना नायनो हागोन नै खामारफारा गुदि फरायसालि आरोना। बाब, बेयावनो हाबनानै जोङो खरखथा देखावलायनानै बै दालां बारनानै दखानाव जाहैग्रामोन आरोना रायजोफोर, फाग्ला बायदि। थाइनैनिजोंनो ज' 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 थाङोमोन। माथो थाइनैजों ज' ज' थांखायोमोन बाब। आलपिनि चक्लेट पम्पेन्सफ्रा ओरैबायदि जायोमोन आरोना जों बेबायदि आरोना रायजोफोर। गोबां गामिनिखौ गोसोखाङो आरोना, बै समनि माखासे जाबोनाय जाथायफोरखौ आरोना। थ' नैबे जाहैबाय जोंहा बाजै रमिला। नोंथांमोना बेखौ सोरबा सिनायोबा खिथाहरबानो जाबाय, बे मानसिया बै साइडनि आरोना रायजोफोर। लाजिलायबावो। बै समाव जोंनावबो बेबायदि मोसौ बागान दंमोन आरोना, नङा होमबा आमाय? मोसौ बागानानो जोबखायामोन नङा जोंनावबो। ओरैबायदि गिदिर गिदिर। माथो थ' ओमफ्रायहाय आङो बिनि मोननैसो माने बिबुंथिखौ आं फोरमायना होनो नागिरदों आरोना रायजोफोर। बे मारै मारै आं खिन्थाना होगोन आरोना। लागायगासिनो नै, सेरखावगासिनो बेना गारिया गाइखेर फानग्राया बरियानो। दायो आं माने बिनि बिबुंथिखौ नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बुंथिना होनि। माने गोदो जोङो स्नि स्निबा बयलार जाजों गोगोम एन्जर इंगिनि सावनानै जायोमोन नालाय जों बै जोंनि सुगार बागानाव जावनानै। ओमफ्रायहाय बे मफेट गारिया बे साइकेलजोंसो फैयोमोन आरोना, एकदम गोदोनि फुराना गवाल आरोना बे गाइखेर लांग्रा। ओमफ्रायहाय जों बयलार जों एसे उन्दै उन्दैबा बे ओरै दुब्लियाव ओरै मोसौ लायनाय टाइमाव गेला लानोसै, लागाय हायनानै लोंखुमाजोबनानै दोनोमोन जों। गिलासब्रै गिलासबा गाहाम लोंखायोमोन नङा, फाग्लाखामोन जों उन्दैयाव, बेबायदिमोन आरोना। माने बे फैनाय टाइमखौ नेनोसै जोङो, बे ओरै बारसे मोसौ लायबाथाय। बेदर सिखा रानथाबनाय नुनो आरो माबाजों सावना जाबावदोंसो। माथो फुरा मानियाखै आरोना जों। नाहरदो, फाग्लाफ्रा बाथुला लाना बहाबासो दंफैयो। फाग्लाफोर, फरेननि दाउ फैदोंनो बैयाथ'। हलाय बाथुला, नोंनाथ' दाउ नांखानाय नङा, आं बारा थिग मोनखायासै। हलाय नोंना बाथुला फंबाय नांगोन नाङाथाय? बयलार बे जागोन बाथुला, नाहरलाय नोंजों मिलायना मिलाया। जायोलै। हो? जायो। बेजों मेरला खोख्लैनो हाखायो नङा? ओमफ्राय मोनाखै नोंसोर जेबो? माब्रै? अखा बोरथै ओमफ्राय नै फाग्लाबो नङा नों खोथासै बे। ना गोरोम जागौमोन ना? ओमफ्राय फंबाय, ना गोरोम जागौमोन ना? नैबे आखाइ। ना सारसै? गबाय मारै गबाय? औ। हाबसिना। बबेहाय? हाबसिना। औ, माइ एम्फौ गावसै। हाबाखै हाबाखै। हे, सोर सोर? माथो गबाय। ओमफ्राय बिरजोबो दंहैयो र'। होमबालाय एम्फौ गावनाय ब्लग बानायसै, एम्फौ गावनाय ब्लगबो जानो हागौ। आं बिरजोनाव कल खालामगोन र'। थ' ओमफ्रायहाय रायजोफोर, माने जों दा एम्बुखौनो गावहैनो प्लान खालामबाय आरो ना। ओमफ्राय गोदोनि एम्बु गावग्रा सुटारफोर आदै थेंमोन दं। ओमफ्राय ओरैजाय मा नामथाय आंथ' मिथिया, जिखुनु थाम्फै खबथानानै जाग्रा होनना मिथियो आरो ना। मानसिखौ नायब्ला नों ट्राक ड्राइभार नुखायो, हाइवेयाव सालायग्रा फाग्ला। ओमफ्राय ओरैजाय गोरि फंबाय, ओमफ्राय ओरैजाय तरुन दामफुल बिर बयलार फंबाय, ओमफ्राय ओरैजाय बिरजै फंबायजों गोगोम दाउलाजों फैगासिनो दं आरो ना। जों ज' जाहांबाय आरो ना। नोंथांमोना नायलां, भिडिअआ फ्राय इन्टारेस्ट जाखागोन फुरा। कमेन्ट खालामसै, भिउआ थाब थाब जाहोदलाजोब। थ' फाइनालि बिरजयजों बिखिजों फैबाय आरो ना। ओमफ्राय सैमाया मानैया फैयासिनदां, रकि आथिं गारसोना। बिखे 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 बिखे, फैदो सना, फैदो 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 बिखे, काम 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 काम। मानसिया मा? आय' नोंबोसो नायदो ना साग्राया। फैदो फैदो बिखे, फै फै सना, फै फैदो, बारबोदो बारबोदो, फैदो फै, काम काम काम, फैदो। ए गालांजाबायलै नोङो, माथो लागायबोगौ एक्टरा जोंना दै बारखावखायो आरोना रायजोफोर। ओमफ्राय रकिमोना फैयासै, देनजार दै बारबोगौ आरोना रकिया। ओमफ्राय माबा बिकिया रकिजों माबाजों निजोमजों गाबैयाव थाबबाय खोमा, आथिं गाज्रि ना रकिया, ओंखायनो दै देरदों आरोना। होद फाला फैलाय। फैदो फैदो। सेसा होसोनांगौ दा लोगो मोनलाबायबा। आइ दा बारखो दे, दा बारखो। हामा बेनाव बारखो, बेनाव तरुन रामफुल बेनाव। उद। लागायजागोनसै। लागाय लागाय। थ' आচ্ছা एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, माने जों दावखोबाय आरो ना। दा एम्बु लायनोसै जों, गावफोरला जोबना लाबोगोन। माने गेंआ ओरैबायदि बुरजाखा, ओरै खर'आव सानै आरो ना, दाब्लाजों बयलारजों दङ। ओमफ्राय ओरै आफाङाव नायदो नोंथांमोना, अमिता लाग्रा, हबगामोन गावखावग्रा, गोरिमोन मानसि बुसिग्रा, निजोममोन हमनानै गारदावलाग्रा। बे फाग्लाथ' नायदो, जेबो खामानि गैया। फाग्लाखौ बिसिना सायाव फैलानाय नुखायो, खर गाज्रिसो नङा आरो थें बिसिना सायाव फैलानाय नुखायो मानसिया दासिम। नायफ्लां फैदोंब्रा। मारै? नायग्रांगौना। थाइबा गथा नुखायो। थाइबा गथा नुखायो जाहैदों मानसिखौहाय। जाम्बालाय बिदि हमनायखौ नायनांगौ। गुरुन रामफुल बे लाग्रायाव दा बेखौ दोनगोन, बेटाखौ दिनै थिखां होनांगौ। नायग्रायासो थागोन। फुरा माने गामि हलैनो गेंस्टार मोनसे ओंखारबोखाबाय। सोरबा माबा माने बुसिलाबोजोबखानाय। आंखौथ' गाज्रि नुखायो, गोदोनि अल्ड इन्टारटेनमेन्ट जाफिनबाय आरो ना। हाग्रानि नुसिलाय जाहैबाय आंखौ बिदि फालिखाबा। चौ ओइ बयलार, दा मा होनोमोनलाय, एम्बु एवनायाव बै गोथैनि सौखिया खामानि होगौमोनदां। ओइ निजोम, बै सौखिया बुफायखानोसै नामा? लाखा जायोमोन ना, दा एवनायाव खामानि होगोन ना बियो? सोर नै दा लांफानोसै, दा बेजों फैफिनखागोनखौलाय माथो। ओरैसो लामाया, बोरै थांगोन इसलाय? ओरै फै भाइमोन, फाग्ला बायदि। आरो हनै खामसालि बाय दंबावो, आरो बुदाव बाय दंबावो। बिराद फाग्लाफोर, फाग्लाफ्रा उन्दै उन्दै बैसोआव हिनजाव लाजोब्बाय। दा एम्बु गावलाबायनायाव ओंखारफालाबायनांबाय जोंजों। जाम्बाथाय जाम्बा, खियाव मोननाय जाम्बा गोजालै मानसिफ्रा। जोंहाथ' मा होनोमोनलाय, सेस बयलार सेसा गावबा माबा एम्बु गावफैबा सेसा बारन जालाग्रा अयभास दंमोनलै। नङा मोननो हागौ, मोननाया बिखि दंखायोना। ओइ फाग्ला, ओइ जोसारला हरखो बेलाय, खुनु खोथा गैया। गावसिबना लाबोगोन आरो रायजोफोर, गोबाव जाखाबाय हाग्रानि बेदर जायो। लागायनोसैलाय एम्बु फेन्दा साखा साख। थ' फाइनालि बनि खालामसै आरोना। नै बाहाय माने बिराय फंबाया दोंसे नुहरदों बोलाय। आइया आइथेन। है गावनालै। ओरैनो बारन होगोनब्रा बे फाग्ला खर' गाज्रिया। बेखौ नों जुदि माबाबा खलांबा दाय दंलै। जेबो बारनो हानाय लामा गैखाया आरो रायजोफोर। फुरा अनजों लासै थुदोब्रा दे। आखाइफोरखौ माबायदि लायो जोगासिनो जोंना औवा गुदुं थ्रोब हाबो जागोनलै आंजों। एफा मोजां बाहा लानायखौ गावनांलालै। बेयाव हाबोनो हायो नामा नोङो? गन लाबोलाय, गन लाबोलाय। आरो नोंहा दा दुगा जाजालाय हेरगोन हमनाया हबगाया दुगा दाजालाबाय मिथिबाय। लासै लासैसो आवनांगौ माथो। बे गनजों लासै थु, मेवहो बुस्थुखौ। ओमफ्राय सासे बारनबाथाय लासै गावदो। फाग्ला गोजा स्लिप ओइलाय जाहैबाय। दा बिदियावनो हब्रा जानोसैलाय नोंसोरो, जाम्बा सियान गोजा मालायनि न'आव। दे लासै लासै लागाय, आवलायब्रा। आवलायबा बोरैथो नुनांगौ? बे अखा हानायाव नोङो बिराद नों आवलायबा नुयो नामा? गोजां बोथोराव नों माबा अखा हानायाव बिराद मोजां उन्दुयोना। बे फाग्ला बियार लानानैसो लोंगासिनो दा। गैया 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 गैया, फाग्लानाथ' फाग्लाखा खना खना एकदमबारे बोरैबा हारसाफोर खिनाय मोनाम सुनो फैखानाय साइसा नाम लानो नागिरदों जाहैदों। गाव लागाव बारनसिगोन बे एबाराव। माथो मासेबो गैया नामालै? थुयैसो थुयै माथो मावज्रिदाबो। मारदों बे। बारावसो दंहैबार नामा बुस्थुआलाय? दे मोजां आवलाय, थुख'जोब। माबा अखा हानायाव माबानो नागिरा, मा होनोलै, बुस्थुआ थाव थामिनो नागिरा। दे बाथुलफ्रा रेडि लाखाब्रा, हरै खारगोन ना बे दा बै बेन्दोंजों। बेलाय बेलाय हरै बेंदो बेंदो बेंदो, हरै बेंहै। दे बेयावनो मोनबाय बेखौ। ओरै थाफैब्रा फालाफोर, मासे बारसोमबाय आरोना रायजोफोर। थ' फाइनालि बिनि एन्जरा गैया, वाइन शपआव थांदों बे जौ लायनो आरोना रायजोफोर। जौ लायदों दा, ओंखायनो गैया। गनायलांबाय था। नै बावहैलै फंबाय, फुरा 33थासो दंखायो बे नैबे एकदम गोसोमसोमखा आरोना रायजोफोर। लागायगोन जों। ओइ दान्दा लाबो फंबाय। गय जाग्रासो दं। सोरबा माबा गय जाग्रा दं बेहाय हो। बेना बाराव गैयालै आमा, बेयावनो जमा दंजोबो बे। दा बारा बन्दसो जायो अखा हानायाव। बेयाव थुख'जोबनानै लागायगोन आरोना। थुग्राफ्रा नुखाबाय नै, बुट गानलाजोबखानाय लाबोजोबखादों जों। थुग्रानि थुग्रा, लाग्रानि लाग्रा आरोना रायजोफोर। बयलार फंबाय खनसे खोलैखा। नै अन्थाइया खनसे खोख्लैनो हाया रा बिसोरो, जाम्बा गोजासो। नै मासे जाहांबाय आरोना रायजोफोर एम्बुआ। लागाव दे फंबाय, thank you. मिथिबाय बय जाम्बा, बनियाव हिन्थिखि लानांगौनो। सैमा फाग्ला माथो मारै हायाबा हगारना हो जोंनो, हायाबा हगारना हो। आंथ' गावखाया, आं गावनांगौबाथ' खेबसेनो गोलैखायो बुस्थुआ। हरैबो हरैबो बेंजोबखा, एफा बुरजा मानसि दं, मा खालामनो थाखो बावलाय? ओइलाय माथो हनै बयलार माथो ए आखाइ नङालै बे आइखोमबो एन्जरानो आजां गाजां हनै। ए आं रोंलालै बे फाग्लानि आखाइखौ। दा कल दैखरखौ बुखुना मानसिफोरखौ देथारलाजोबगोनलां। बेबो गरमसोलै जाया हनै। आयौ गावग्राफ्रा साथाम बारजुमदो केसबो हमब्रो आरो थेद जाम्बा गोजासोलै बिसोरो दुनियानि आखाइ हनै हनै गाथे गाथे गाथे, जेबो खामानि गैया फाग्लाफ्रा, एन्जर मासेखौनो हमनो रोङा। थब्ल'बाय बे आंनिबा नैबे थास' नाहरलाय थास' थास' एकदम नालागु खे संबानो जाबाय बेखौनो गिबावबाय आरोखियाबो एकदम नालागु हाय नालागु आग्लायनाय दे गाफाय दे हाग्राया माथो नायनानै थाखो एफा बुरजा एम्फौ बायदि मानसि जानायावल' बांसिन जागोन मानसिफ्रा बेयावनो दङ बेवहायबा खनाव थाखुमानानै। बेयो डाइरेक्ट वानसआव खारलांसिगोन बेयो दा। बनिखौ मानो खलाङोब्रा नोंसोरलाय? बनिखौ खलांदाव ना जाम्बानि बनिखौ खलांबाथाय दा बेयावनो बुरि बुरि खारबाय। जाया जाया जेबो जाया आं गावाबानो आसा खालाम खालाम बिसोरखौ खुनु खामानि गैखाया बेखायनो आं गावाबानो जाया। बिसोरो ओरै खलांबाय मानै मानै थुग्राखौ नायब्ला नों थेरेनाम नुखायो मिथिया फाग्लासो मोजां थुब्रा गेजेराव नाङाखै। गैया सिरिलाय। गैया गैया जारला जागोनलै नोंसोरो आइखै एन्जर मानै मानैखौनो हमनो हाया एफा बुरजा मानसिफोर जखा सुग्रायासो मोनलाजोबनाय जागोनलै बे। सिरिलाय दे फिसा मावफायो। मालायनि बाथौ थानसालि खेराइसालिबाबो मिथिलासो अरजाजोबगोनलै आइखि मोदायफोरजों आं फाहामनो हानाय नङा आंखाय भाइफोर बिराद मोजां दंखायो। ओमफ्राय सावाव मोनसै आरोना रायजोफोर। ओइ दे बेंखा दे बेंखा मोनखाबाय बेखौ हरै माखासे थायो दे। मा खालामबावनो आरो? दे आयौ थुग्राफोर बेलाय बेलाय र' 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 बैलाय बाथौ सिङाव ओरै फैहोदो बेखौ आं हमखागोन बैलाय हनै ओइ थांबाय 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 हर थांबाय खाब्रा सिङाव फाइनालि बिखि मोनामसुगासिनो दं आरोना बेलाय बिखि बिखिया बुरख'खासिगोन बायदि ओमफ्राय आयौ जखा सुग्राफ्रा नै दे लागाव बिखि आवलाय हर दे बिखि आवलाय हर एन्जर बारसिनग्रा नायदो ओइ होलांबायसो गैलालै सैमा फाग्ला गोजासोलै बिसोर जेबो जाया एकदम ओरै खालि हगारनाय आं खाबाय बनिया हगारजाया खालि हगारनाय हगारनाय रागाया हामलालां एम्बुजोब जायजों जायगाया देब्रा बें बें माथो जाम्बा परिसय जेबो उदाय जाखो दे औ माथो बिदि गाफायनानै था दे नै र' र' सैमाया होदोंसो मानसिफोरनोसो होना लाबोगोन आयौ खुनु मिथिखायालाय खामारफारानि मानसिफ्रा जानाय होनबाथाय नैबाव थालाय अमेद नैबाव आं नैबे सानथ्रिफोरजों थानै दे एसे फाग्लाखौ नैबेखौ नायदो आरोना बेखौनो बेगें बेला गारै बिगुर सिगुर गारै दंजोबखायो बेखायनो बेयाव फाग्ला फाग्ला मानसिफोर बेखौनो नैबेखौ नायदो सिखाव नुखायो बेगें बेला गारै नुखायोलै सयथिबो नागिरोसो नागिरो मोनथाया मिथिया दाबो मासेबो एम्बुल' बनि जादों एन्जरबो खलाङो एम्बुबो खलाङो बिदिजोंलाय मा संसार जालाय जानोसै जों संसार गोनांफ्रालाय सैमा सिन्थाय एब्रेलागासिनो हनै सैमायाबो बारन होगासिनो गैया गैयालै आं लाजिबाय आं थांसैलै थाथ'लायदो आइखौनो मानि नागिरखाया नायदो बोरैबायदि अजगरफ्रा खुगा सिनानै थागोन गालगाब आथिङाव अरबा हगारजानाय नङा थैगोनलै देन्जार मारलै बिसोर मानसिफ्रा गिमारालै सयथि फाग्ला फाग्ला जायगायाव हाबो एम्बु नागिरनाय जानायखौ एथ' खस्थ' बायो दतमा दालांगुरियाव ज' बिस बिस खांनानै 400नि बायनानै जाबानो मोनजानाया नङा फंबाय एम्बुजों एम्बु माथो दतमायावनो आजां गाजां बेखौनो जा खस्थ' नागिरो फाग्लाफ्रा। हाइ प्रेसार गोनां एम्बु थागोन नामा होनदों थागोनथ' आरो हरै वासुन्थि बेगि खारदोब्रा एडभान्स ओमफ्राय ओरै माखासे गालांदो रोङालै। फोरोंबाय थानांगौ लोब लोब मानसि जेबो बुदाया फाग्लाफ्रा नोंसोर होनायजों बोरैबा दा खालदारा सालाव आथिङाव मानखोलांदो रामफल सेस जाखागोनलै सयथिबो आंथिं फैबा आं सेवलां गाख्रेबनो आंथिं बुस्थुफ्रानो फैलाबायनो गियोलै देन्जार ना आं मानसियानो गाख्रेबला जोबोना आरो आं दाबो गावाखै आंसो बनि खालामखायोमोन सिगाङावबो आंसो बनि खालामखादों। थगायजोबनाय। फाग्लाजोबनाय भिडिअआव नुखाजोबनाया नों थगायदों होनबा हाय जाम्बा आं दा बनि खालामगोन आरो रायजोफोर माबा नङा माबा मोनसे बुस्थु आंनो गावग्राया साब सुथारा मेना रायजाथारगोनलै नोंसोर मालायनि आइखोन मालाय सरखारनि सेन रेबेल गारनायखौ खननाया आइखोन ओरै दा गुलि गुलि खननाय खामानि सोलिगासिनो दं आरो ना बैयाव थांसै एबाराव सेसा थाग्रा जायगायाव। थ' फाइनालि माने बयलार फंबाया जोंनाहाय फाख्रियाव गावनानै थबसा गालाखौनो खोख्लैलायबाय आरो ना आखाइफ्राथ' देन्जारसो हगारबानो नाङो दहाय बे एन्जर गावनायाव मानसिफ्रा होंगो दोंगो जानायखायसो थैबालाय बाव गालिनलाबायबा जाखागोनलै ओइ बहा बोरो ए थबसा गालासो माथो लायदो हरै बारजों फाग्ला गोजा माथायानो गैलांगोनदां माथो बेलाय माथो लायग्राफ्रानो दंखाजोबो आजां गाजां लाबो दासो एम्बु मासे थबसा गाला मासे बनि जाहांदों हगारजायो बाब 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 फट दे मनायावसो फंबाय थबसा खालासो लागायनांगौ माथो ओमफ्राय सालथेनाव जोङो केक जानो नागिरदों आरो ना केक फुरा केक जागोन आं मानसिखौ नायबा नायखि साहा खनद्रा नुखायो बाब दारिजों मानसिजों देन्जार नुयो माइरि थैस देन्जार देखेरे थक माइरि केक एकदमबारे ওইটা হয় রে ওই জমা জমা টাকাটা 6টা পিস 7টা পিস টাকাটা এগুলা রে লাগাও এটা তোর পরে আসে আমি জানি হেলমেটটা নাই ট্রেক্টর যাওনাयाव मोनलानायसो आइखौबो ওইটা নহয় রে ওই যে জমা জমা থাকে যে লাম্বা 10টার লাম্বাটা আসে আসে কোন জায়গার আসে নাই ওইটা নাই হেলমেট আইকি সৌদরি তার মাস এটাই এটাই দে দে এটাই দে দে এটা सानदो दे आं फैसा गोनांखौ आं थांगोन रब्रा हिसाब खालामहोग्रोदो थै। हारसिंलाय। सानदो 5 5 रानना होदो। मोनदै। এই চেকটা ফ্রি দিব না না দিব না দিব। मोननै बारा हरदो। मोर चेनेल दा साबि एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड, ঠিক আছে? एन्टारटेनमेन्ट वार्ल्ड नायाबा नों खोमायसिगोनलै। आङो जाबाय, फैसाया गैलाया। आंखौसो बिहरलायबाय आदै अशकनाव, गहपुरनाव। फाग्लासो, आंनाबो अनलाइन जायाना हनै। आदै अशकनाव बिहरबाय आङो। फाग्ला गोजा एखो मानसिफ्रा लासिं सिं खालामना होखायो। जानाय आजां गाजांनो थ' एकदम जेराद जारलास। सासेबो जेबो खामानि गैया, ओरैनोसो हाजिरा होबाय आं 100 100नो। जायालै आदै, बबे खाफाल लानानै फैगोन नंबाय आङो। जेबो उदाया एखौबो दा मनाया गेजेरसो जानांसिगौ। जेबो जाया दाबो। एम्बु गावग्राया प्लाटन मोननै जाबाय आरोना। ओरैजाय गोसोम टिम मोनसे फैलायबाय। बुलाय नामा बिसोरजों? थैनोबो हाखानाय नङा बिसोर। जोंना बडि बिल्डार जोबखाना, थैनोबो हानाय नङा आरोना। आलदाखा जोंना रायजोफोर एकदमबारे। माने जोंजोंसो ज' जानाय बायदि जाहैजोब्बाय आरोना। बिसोरबो फाग्ला नुखायो आइखौबो बेबायदि आरोना। ज' जानानै लागायनोसै नामा दिनै एम्बुखौ बिसोरजों? मिलि जुलि खांनाखै आरोखि। হ'ব না নহ'ব? মিলি জুলি খাং নাকি? একবারে एकदमबारे 50 জন মান আছে না মানুহগিলা। ডাইৰেক্ট মিলি জুলি খাব ব্ৰা। মালটা আমি কিনিম না। বাপচোন আমার চ্যানেলটা না চাই। মোর নাম এন্টারটেনমেন্ট ওয়ার্ল্ড ব্রা, ইউটিউব চ্যানেলটা চাবি। ঠিক আছে। আজি পুরা তোমার কোনফালে? এই যে এখানে দাওলাবাড়ি না? ওই তাহলে ঠিক আছে। দাওলাবাড়ি আৰু খামাৰপাৰা ওচৰতে না। তবু আজি পুৰা চাবি। আজি মিলি জুলিকে খাওঁ নাকি কি ভাবিছো মই। মালটা মই কিনিম না, খালি বেংকটা মই ফ্ৰাই কৰিম, টেনচন কৰিব নালাগে। অ लोगोसो जाजोबसै दाना। लागाय फाग्लासो जागोनलै, फैखागोन। गोसो होलायदोब्रा दे, गोसो होलायदो। हनै हनै बेयाव बारबाय, ओरै बेंदो। है जायालै बिसोरो। हरै थांखो फाग्ला, हरै बें, बै खर' बें। मानसि जालालै बिसोरो। बबे बबे जायगायाव थादोंथाय? एखौ थेंग'सालि सुटिं खालामनायाबो नाङा एखौबो। ओइ जायाखै फंबाय, मासे मोदोमदों दा, मोदोमगोन बेनाव। मासे होनबाय लाबो दे। माथो नै जालायबाय रायजोफोर। बुराया मोजांसो माथो, दासो जाहांदों आरो ना। ओमफ्राय एन्जर मासे जाहांबाय, थबसा खाला जाहांबाय, ओमफ्राय एम्बु जाहांबाय आरो ना रायजोफोर। ओ बुथारखा, खोथा गैया माथो लागाय। ओमफ्राय ओरै हामसैलाय आरो ना। एसे गावजों गाव मोजां गोसो होलायदोब्रा नोंसोर। गोसोखौनो होलाया बिदिजों मा संसार सालायनानै जानो हानांगौ? जाम्बा गोजालै नोंसोरो। आं मबाइल केमेरा हमाबाथ' नोंसोर दा थै गांजों हास्लाबला। दहायनो होबाय आं। आयौ, आइखौबो सिनेमा गावलायनोसो मोजां जागोनलै बेयाव। जखा सुग्राफ्रा थाम्फैफ्रा हारसाफोरनि बारि बारिसो। आइखोन खि गोरान मोनामलाजोबनायसो जानोसै बे जायगाया। थैस, बबे बबे जायगायाव हाबफैलाखोथाय? दे दे दे, मोजां नागिर अरसनबाय निल' आवलाय। गोजोननाय थाबाय फंबायनिसिम, मासे गावथारना लाबोनो हानायनि थाखाय। मिथिबाय माथो मासे जालायबाय नै रायजोफोर। लागाव जानायनि खुनु फिसा फिसौ एम्बु थेरेबाबो दाहरखा, मिथिबाय? लागाय थाम्फै आरो दा गिदिर दं नै। फैबाय बे बेटा। ओ खामान्द', आय' मेजेमफ्रा एखौनो दाला दाला। मोजांसो, मोजाङै आरो मोजाङै माबाखा। बोरैबा बारफिनगोन, बरिया जागोनलै बे जानाया। एखौ स्लाव स्लाव फाग्ला दा जानाया होनसैलाय। जेबो खामानि गैया फाग्ला। नों गावनायसो। गोजोननाय थाबाय फंबायनिसिम। लागाव बेबायदिनो गोसो होलायनानै गावनांगौरा जाम्बा, गोसो होलायनांगौ। आरो बहाबा माइयाव माबा सेसा जादों नामा नो, बेखौ लागायनि लागाय एरनला हैजोबनि। ओमफ्राय रायजोफोर, माने सेसा खिखौ जों नुबाय आरो ना। ओमफ्राय सैमाया नै जोंना हाब्बायबो। माने बिनि खिथु खिथु थाबानो बारनखागोन खाथांनो। मोनामसुबायबो नै बिखायाव। बयलार थार लाबाय थालाय बिखिखौ। बेयावनो माइखौ जाजोब्बाय जाहैदों रायजोफोर। हारसाफ्रा खिथाहरदों। माने गेनजा गोदान गोदानखा खिया, एकदम खिसारलाजोबखानाय। गेनजा बरिया बारनगोन बे दा एसे दावराव जाबानो। नै नै थारला थारला, सैमाया बेलाय हाब्बाय नै। सेसाया बिराद मोजां दं। बेखौ बहायबा बावनो दा बारनबा हास्लाबनायसो नङा। बै बबेबा बेयावनो दं बे। है, बावनो दंथारो बेयाव, मुवा मुरायावनो दं बे। खियानो बेयावनो। फाग्ला बायदि नागिरखायो सैमाया। बेखायनो सेसा मोनामबाथाय बहा। दे दे, बेखौबो होदो दे। गन गैया, गन गैया। दे नथिं नथिं दागाव, नथिं दागाव, नथिं दागाव, दागाव दुलथिं बे गाव दे, बे गावब्रा। थै सैमाखौ, सैमा थारला, सैमा थारलानि जोम। सेसा खिया एन्जा गोदानमोन। दे होबाव दे, होबाव दे, होबाव दे। गोदान खाथार बै थिफाव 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 ओरै माबाहा सानजाहा सानजाहा थिफावनिफ्राय बे सैमा थारलालाय एकदम खिया गोदान गोदानथार। माने हाबखावगासिनो दं आरोना बिखियाहाय। बिराद गोसो होबाय बे सेसा मोदोमबाय नालाय। खाफाल दंबा जों मोनलांगोन आरोना। एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर, माने जों माबा खालामा आरो बेखौ जेबो। माने बे एरियायावनो दं बे। जिखुनु अबेबा सेसाया बांद्राय हाग्रा रोजायाव थाखाया नालाय, माने एसे हाग्रा फिसा फिसायावनो थायो आरोना। आं होसो मोनफ्लांबा हामगौलै दिनै। खुनु मानिखाया आं। एखायनो बायनाय जिनाय थार खाथा जर लाजोबखायो। ओइ, मोदोमगासिनोलै सैमानाव। आरै ओ थाफै नै, सैमाया नागिरगासिनो नै। ओइ बिनि खिथु खिथु थाफाबाय थाबाय, बारनगोन खि बारनगोन आरोना रायजोफोर। बेबायदि जायो आरो एखमबा। दा जोंनि खाफालाव मा दं जों बेखौ नायनोसै आरोना। बारन जाबायनो सेसाया, होसोनोबो हास्लाबा बारनोबो हास्लाबा, जाम्बा गोजासोलै बिसोरो। थैत, बया गोजाब्ला। आयै आयै, बेलाय बेलाय, थाब खबर खालाम, खबर खालाम, थाबै थाबै, बें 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 बें, गल जा, गल जा, गल जा। बिखि ओइ बिराय बिखुनि खिसिखौ दानागाद। बें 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 बें, एरसोगोन बे मुरायाव, मुरायाव थाब्ला। बेयावनो दं बे, बेयावनो। ओरै ओरै मानसि थाफै दे। गैलालै सयथिबो, मालाबानो आंहा हरैजाय नागिरनानै दङ, ओमफ्राय ओरैजाय उल्थासो बारनफैबाय बुस्थुआ। आं खाबाय दङ, बिसासखौनो खालामा फाग्लाफ्रा। सेसा खि नुखालायनायानो अयनायलै सयथि, होसोनबो मोना बालनो मोना, दाना लस। जै बिसोरजों नुजाबाय गलांखायो, जोंजोंबा एसे चान्स थायो। ओमफ्राय होथस, बबे बबेजों खारजालाबाय थाखाब्रा, जुथाबो गैया बालबो गैया, बिदिखि खारबाय हाबाय, खारबाय थानो हायाबा बायलै। हाब्रु गालिनायाव हरैजाय बारन जालायबायनो, फाग्ला गोजासो जागोनलै बिसोरो। थैस, जोंजों मानो खाराब्रा, अयनायलै सयथिबो। अयाबखो लावथि मोनसे खंखानांगोनलै, दा जानाय नङा। बे हाबबाय नो, ओमफ्राय आं ओरै एडभान्स लामायाव बेंदों आरोना रायजोफोर। सैमाया माने नागिरगासिनो दं आरोना रायजोफोर, एकदमबारे माने बेयाव बेंजोबबाय, बेयावनो दंनो बुस्थुआ हाबनानै। ओमफ्राय सैमाया दाबो बार'नाखै। जुदि बुस्थुआ हाग्राजों बार'नलांखाबायबा सैमाया थाखायो आरोना, नङाबा सैमाया बार'नफाखायो। दा बुस्थुआसो बबाव एब्रेखो बिसोरसो नुदोंनो, आंथ' नुवाखै। जोंथिंबो फैस'नाब्रा, जोंथिं फैबानो जायो। आवलायग्रोजोब्बाय। मुराया नैबे देन्जाथारनो रायजोफोर, माने मुराया देन्जाथार। ओमफ्राय सिसाया दा बेयावबो दंना गैला, हरै खारफिनखोना माखो, सिसानि सिमाजोंसो हाबैबायलै। बेजों हाबदों। नैबेसो आं हबेयाव दं। ए, ओमफ्राय बेजों हाबबाय। ओरै हाबबाय सैमा, नैबेसो बारलांबाय। बेजों हाबदोंबा बबे बबे जायगानि थाखो होमबालाय? मुरायाव एब्रेनासो दं बे दा बबेबाफोर। बारसिनबानो जायो। हैस, फाग्लाफ्रा सेसाखौ ओरैनो गारनानै फैजोब्बाय, एकदम जाखाथारा। बोरै फंबाय, बेसे जाखो बेना? मना मोननै मोननै लालायनायनि खोथा। बोरो जाहांबाय? बोराय बोरायल दं नामा? हाबाब नै। बहा खोथा गैया। गैया दिनै। ओरैबो दङ, ओमफ्राय नैबे मनायावबो दं। जोंना देरसिन देरसिन। मना मोननै मोननै लानायनि खोथा, जागोन दिनै, खुनु खोथा गैया आरोना रायजोफोर, लागायगोन। नों गावनाया। आरो बैथिंथ' सेसा थाबावसो, बैयावबो बारन हैनांगौ। हो फाग्ला रामफल बिल, जेबो खामानि गैया फाग्ला, बिसिना सारायाव फैनाय साइस गानलानानै बिसिना सारायाव फैनायसो फाग्ला। मानसियानो माबा बै हिजिराफोरजों थाफाहैदोलै नोङो, बिसोरजोंसो समायगोन नों फाग्ला। थरसे नोंलाय, थरनै। गैलालै। आइयै, गैला नै, सिथर जालाजोबबाय मोदोमा नोंलाय। आइयै, नोंसोर समायालै बेबायदियाव, मिथिबाय? मानो फैफालाबायोब्रा नोंसोरलाय? जोंनाव नाय, माबा मोनसे सिन नुयो नामा? गोदो जों नागिरनाया रायजोफोर, बेयाव हाबफैबाय आरोना जोङो दायो। ओमफ्राय मबाइल बेटारिया गैला होना, जोबनो हासिगौ आरोना, खुनु बिसास मोनला आरोना आं रायजोफोर। 5ल'सै बेटारि फारसेना, ओंखायनो आरोना। बे गोदो जों नागिरनाया बेनिफ्रायनो, बैनिफ्रायनो हाबदोंमोन आरोना जोङो, बेयावसो नोगोद मोनलाबायोमोन। जारला जासिगोन दै, दिनै भिडिअ बानायनाया आबसुस जासिगोन। थ' ओमफ्रायहाय रायजोफोर, माने गावबागाव सानदोंमोन आरोना, फाग्लाफ्रा गोसोखौनो होलाया हनै। बिरजय फंबाय नङाबानो रावबो गैया। मानसिखौ आंजों फैफानाय सोंदों आं, खिन्थु मानसिया थाबोनासो दं आरोना। थ' ओमफ्रायहाय बिरजय फंबाय खाथियाबाथ' रावबो गैखाया। मानसिया लेवारजों अरफब जाजोब्बाय आरोना, बबेहाय बहा अरजाखो गावसो मिथिगौ। आं एसे ओइ आदैया सेस लेवार अरनायनि निशान जोबसै आरोना, बहा बहा अरजादों, नै ओरजायाबो दङ। नायनो। हो, फाग्ला बायदि अरजाला जोब्बाय आरोना रायजोफोर, बिराद गाज्रिनो। नायथ'ला बेनिखौ बाहाय, एकदम लेवार अरजाजोब्बाय आरोना मानसिया। बेफोरथ' जेबो गैया, ओरैनो नालागु। ओरैनोल'। फाग्ला नै बिनि गस्लाया आइखायनो बोरैबा नागालेण्ड मोनामखायो सयथिबो। थाम्फै बरजाखा नङा? बारियाव मोनबोनाय, बारियाव मोनबोनाय। डाइलगल' होयो, जेबो खामानि गैया। आं गावनो मोनाबानो जाया, ओंखायनो मालाबा मोजां सम लानानै। गावथ' आं बाथि दांदो आरो। दाङाखै। जाम्बा सियान, आवगायाव बनि खालामग्राया आंसोमोन। जाया, मबाइल बेटारि जोबसैजों गोसो होलायैजों गोसो बायबाय आरोना आं रायजोफोर। जा मोनदों बेखौनो एवजाहैसै आरोना रायजोफोर। थ' दिनै एवजाखाव आं गैबावा। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, बाय बाय, लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। टुमर' एगेन होनलायनांगौ। सेस जागोनलै नोंसोरजों मायैबो, एन्जर मासेखौनो बेबायदि आवलायोबा गैलालै हनै, थैबायलै, गैला गैला गैला, ए गैलालै हनै, अए हनै, ओइ न'आव फाग्लाफोर, सोमाव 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 सोमावथार सोमावथार सोमाव सोमाव सोमाव, ओइये हनै एन्जरा, सोमावलै सोमावलै, औवाया सोमाव, दाब्ला फाग्ला औवाया सोमाव, माथो सोमाव होलै लागाय न'आव खामफ्लं, खामानि गैयालै आइथिंबो।